1999 मायथाइनि 22 आरो 23 जानुवारि हरनि समाव साथाम सुबुङा जिउ खोमादोंमोन। बिफा सानै बिसाज्ला, जाय बिफानि मुङा जाहैबाय ग्राहाम स्टेइन आरो जाय बिसाज्ला सानैनि मुङा जाहैबाय फिलिप आरो टिमथी। बिथांमोननि थैनाया सरासनस्रा एबा नेचुरेल डेथ नङामोन, बिथांमोनखौ सावथारनाय जादोंमोन। दे अब्ला प्रियफोर, बे जारिमिननि गेजेरजों जोङो मा बाथ्राफोरखौ सोलोंनो हायो, बे जारिमिनखौ जों गोसोखांनि। ग्राहाम स्टेइन आरो ग्राहाम स्टेइननि सानै बिसाज्लानि थैनाया माबायदिमोन आरो बिसोर बहानिमोन, बिसोर बहानिफ्राय फैदोंमोन आरो बहा थैदोंमोन, माबायदि थैदोंमोन, बेफोर गासै डिटेल्स सोंलुनि फिननायखौ आं बे भिडिअनि गेजेरजों होनो थांगासिनो दङ आरो बेनि गेजेरजों जोङो मा बाथ्राफोरखौ सोलोंनो हायो जोङो मोनफा मोनफा नायलांगोन। दा बेफोर गासै मोनफ्रोमबो बाथ्राफोरखौ मोनथिनो थाखाय नोंथाङा भिडिअखौ जागायजेननायनिफ्राय लानानै जोबजासिम नायनो नांगोन। अब्लासो नोंथाङा मोनफा मोनफा गासै सोंलुनि फिननायफोरखौ मोनहैजोबनो हागोन आरो ग्राहाम स्टेइननि थैनायनि बाथ्राफोरखौ रोखायै मोनथिनो हागोन जे बियो मानो थैनो गोनां जाखो, मा जाहोननि थाखाय आरो बियो सोरमोन, बेफोर गासै बाथ्राफोरखौ नोंथाङा रोखायै मोननो हागोन। दे अब्ला प्रियफोर, बेखिनियावनो खावलायनो हास्थायबाय सोरबा जुदि आंनि चेनेलाव गोदान फैदोंब्ला साबस्क्राइब खालामगोन आरो लोगोसेनो मोनसे लाइक होगोन आरो लोगोसेनो नोंथाङा सानोब्ला बेफोर बाथ्राफोरखौ, बेफोर जारिमिनखौ गुबुनाबो मोनथिनांगौ होननानै अब्लाना नोंथाङा शेयार खालामनानै होनो हागौ। दे अब्ला समखौ आद्रि खालामाब्लानो थोंजोङैनो जारिमिन फारसे जोङो आवगायलांदोनि। 1941आव जोनोम मोननाय ग्राहाम स्टेइन, बे जाहैबाय पामविडिस, कुइन्सलेन्ड, अस्ट्रेलियायाव बिथाङा जोनोम मोनदोंमोन। ग्राहाम स्टेइना ख्रिस्टियान नखराव जोनोम मोननाय सासे सुबुंमोन आरो बियो उन्दैनिफ्रायनो गिर्जायाव थांनो मोजां मोनोमोन, सानडे स्कुलाव थांनो मोजां मोनोमोन, इसोरनि बोसोनफोरखौ खोनासंनो मोजां मोनोमोन आरो बेबायदिनो बे स्टेजावनो, बे खाबुआवनो एबा बेबायदि बोहैनाय समावनो बियो देरबोबाय आरो बिनि गासै मावनाय दांनाय, साननाय हनाय गासैबो स्पिरिचुवेल जाबोबाय आरो बियो इसोरनि खामानि मावनो थाखाय थामथिम जाबाय आरो इसोरनि खामानि मावनो सासे मिशनारि हिसाबै गावखौनो बियो गथायबाय, आङो इसोरनि खामानि मावगोन होननानै। आरो थारैनो ग्राहाम स्टेइना सासे मिशनारि हिसाबै खामानि मावबाय। 1965आव बियो गासै 24 बोसोर बैसो जाबायमोन आरो बे 24 बोसोर बैसो जानायावनो 1965आव बियो भारतआव सफैदों आरो बियो भारतनि उरिष्यायाव सफैबाय आरो उरिष्यायाव मोनसे ससाइटि, ख्रिस्टियान ससाइटि दङमोन जेखौ उरिष्या स्टेट मायुरभंश इभान्जेलिकेल मिशनारि ससाइटि होननानै बुङो। बिसोरजों लोगोसे जानानै ग्राहाम स्टेइना खामानिखौ मावजेनबाय आरो बेनि जिथु खामानि मावनाय, बेनि खामानि मावनाया जाहैबाय गुबुनफोरखौ, बेरामिफोरखौ सेवा होनाय। स्पेसियेलि बियो खामानि मावदोंमोन कुष्ठर'गि बेरामिफोरनि थाखाय। कुष्ठर'गि जानानै थानाय बेरामिफोरखौ फोसाबनानै होदोंमोन, बिसोरजों लोगोसेनो थादोंमोन आरो खामानि मावदोंमन। ग्राहाम स्टेइना उरिष्यानि परिबदा होननाय मोनसे जायगायाव कुष्ठर'गि बेरामफोरनि थाखाय मोनसे आश्रय, मोनसे हस्पिटाल बायदि मोनसे जायगा खालामनानै खुलिदोंमोन एबा दोनदोंमोन आरो बेयावनो बियो गोबां कुष्ठर'गि जानाय बेरामिफोरखौ सोखादोंमोन आरो बिथांमोनजों थानानै समफोरखौ हगारदोंमोन, इसोरनि खामानिफोरखौ मावदोंमोन। आरो जि कुष्ठर'गिफोरनि जि जायगा दङमोन, आश्रय जायगा दङमोन, बे आश्रय जायगानि खाथि खालायाव गोबां आदिबासि सुबुंफोर दङमोन, जि आदिबासिफोरा ससाइटिनि गेजेराव गोबां मुगैजानाय दङमोन। बिथांमोननो बियो गोबां बोलोफोरखौ होयोमोन थांना थानो थाखाय आरो बेबायदिनो बियो इसोरनि खामानिफोरखौ मावदोंमोन। जाय मानसिफोरा कुष्ठर'ग बेराम जायोब्ला समाजजों मुगै जायोमोन, समाजनिफ्राय गोजान जानो गोनां जायोमोन, बैफोरबायदि मानसिफोरखौ गावनि आश्रय जायगायाव लानानै फैनानै फोसाबोमोन आरो लोगोसे गोबां दुखुआव थानाय, गोबां बेरामाव थानाय बैफोरबायदि मानसिफोरखौ मदद होयोमोन, हेफाजाब होयोमोन आरो बेबायदिनो बियो इसोरनि खामानिखौ मावदोंमोन। ग्राहाम स्टेइना जेब्ला भारतआव फैदोंमोन 1965आव, बिनि बैसोआ 24 बोसोर बैसोमोन। बेनि उनाव बियो भारतआव खामानि मावबाय थाबाय, इसोरनि खामानि। बिनि उनावहाय बियो 1983आव ग्लेडिस होननाय सासे अस्ट्रेलियान नार्सजों हाबा जाबाय। बिनि मुङाबो ग्लेडिस स्टेइन जाहैबाय आरो बिनि उनाव बिसोरो साथाम गथ' मोननो हाबाय। बिसोरनि मुङानो जाहैबाय एस्टेर, फिलिप आरो टिमथी आरो बिसोर गासैबो भारतनि उरिष्यानि परिबदायावनो थायोमोन, जेराव बिसोरो मोनसे आश्रय हेबिर खालामनानै दङमोन। जि कुष्ठर'ग बेराम दङमोन, बेरामिफोरमोन, बिसोरनि थाखाय जि जायगा बानायदोंमोन, बे जायगायावनो बिसोर थानानै खामानिफोरखौ मावोमोन। ग्राहाम स्टेइना उरिष्यानि परिबदा जायगायाव जि हेबिरखौ बानायदोंमोन एबा जि आश्रयखौ बानायदोंमोन, कुष्ठर'गि बेरामिफोरनि थाखाय जिखौ बानायदोंमोन, बेयावनो बियो खामानिखौ मावोमोन जिहेतु आरो बेयावनो गासै गिर्जा प्रार्थना बेयावनो जायोमोन। नाथाय अनजाग्रा प्रियफोर, मोनसे बाथ्राखौ बेखिनियावनो बुंना होनो नागिरदों, बे जाहैबाय बेयाव जायफोर बेरामिफोर दङमोन, बै बेरामिफोरा ख्रिस्टियान जायाखै।
जिसु ख्रिस्टखौ नाजावाखै आरो बेबो रेकर्ड गैया जे जेरावहाय ग्राहाम स्टेइनआ मण्डलि गायसनदों ख्रिस्टियान खालामदों बे नङा। नाथाय ग्राहाम स्टेइननि जिथु खामानि मावनाय बे खामानि मावनायफोरा जाहैबाय बेरामिफोरखौ सहाय होनाय, बेरामिफोरखौ फोसाबनानै होनाय। बेनि गेजेरजों सोरबाया जिसु ख्रिस्टखौ नुदोंब्ला बे नुदोंसै। नाथाय ग्राहाम स्टेइनआ बेबायदि गावनो थांनानै हब'बार्ता थोंजोङै जिसु ख्रिस्टखौ नाजावहोनाय बेबायदि खालामाखैमोन। बेनि खामानि मावनाया जाहैबाय गुबुनखौ हेफाजाब होनाय, गैयैफोरखौ हेफाजाब होनाय, दुखुआव थानायफोरखौ हेफाजाब होनाय, बेरामिफोरखौ सोखानानै होनाय। गावनि जिथु रोंगौथि इसोरनि आशीर्बाद दङ बे आशीर्बादनि गेजेरजों जिहेतु गावनि बिसियाबो सासे नार्स जाबाय आरो गावबो बे बिसयाव रोंगौखा आरो बेबायदिनो बियो खामानिखौ मावदोंमोन। दा बेफोर गासै मावनायखौ नुनानै मेगन गोसा मानसिफ्रा हिन्दुफोरनि गेजेरनिफ्राय जिथु संगठनफोर दङ बै संगठनफोरा ग्राहाम स्टेइननि खामानि मावनायफोरखौ मेगन साबाय जे ग्राहाम स्टेइनआ मानसिफोरखौ ख्रिस्टियान खालामगासिनो दङ होननानै ब्लेम खालामबाय, दायनिगिरि खालामबाय आरो बेखौ नोजोर होबाय। दुथांफोरनि गाज्रि मानसिफोरनि बुंनाय बाथ्राया बेनोमोन जे ग्राहाम स्टेइनआ आरो ग्राहाम स्टेइननि नखरा मानसिफोरखौ ख्रिस्टियान खालामहोदों, ख्रिस्टियान कनभार्ट खालामहोगासिनो दङ, आदिबासिफोरखौ ख्रिस्टियान खालामजोब्बाय, बायदि रोखोमनि बाथ्राफोर बुंनानै फाव फान्दायदों आरो ग्राहाम स्टेइनखौ सिथारनो थाखाय खायदा नागिरबाय। आरो थारैनो 1999 मायथाइनि 22 आरो 23 जानुवारिनि हराव ग्राहाम स्टेइनआ मोनसे जायगायाव दङमोन। गावनि बिसाज्ला 10 बोसोरनि फिलिप आरो 6 बोसोरनि टिमथि बिसोर साथामजों गावनि जिप गारि जिथु दङमोन बे जिप गारियाव दान्दिसे समनि थाखाय उन्दुनानै दङमोन। बै हरखालि ग्राहाम स्टेइन आरो बिनि सानै फिसाज्ला फिलिप आरो टिमथि मोना बे उरिस्सानिनो महनपुर होननाय मोनसे गामिनि जिथु गिर्जा न' दङमोन बे गिर्जा न'नि बाहेरावहाय बिसोरो गारियाव उन्दुलांदोंमोन। आरो बै समावनो दारा सिं मुंनि हिन्दु संगठननि सासे दैदेनगिरिया माखासे हानजाफोरखौ लाना फैनानै बिसोर ग्राहाम स्टेइन उन्दुबाय थानाय जायगायाव एबा बे जिबाव बिसोरखौ सिथारदों, अर सावनानै होदों। आरो बे अर सावना होनायाव जे ग्राहाम स्टेइन आरो सानै बिसाज्ला दङमोन बिसोरो जिपनिफ्राय बाहेरायाव ओंखारबोनो हायाखिसै आरो बेयावनो खामथार जानो गोनां जाबाय आरो बिसोर बेयावनो जिउ हगारनो गोनां जाबाय। बै जिप अर खामनायाव ग्राहाम स्टेइन आरो ग्राहाम स्टेइननि 10 बोसोरनि फिलिप आरो 6 बोसोरनि टिमथि उन्दै सानै गथ'आबो सावथार जाफाबाय। माइसि दुखु नांथावना जारिमिन बियो। अनजाग्रा प्रियफोर, जोङो बे जारिमिनखौ खोनानो मोन्दों, मेगन मोदै गयो जेब्ला जोङो बे जारिमिनखौ नायगोन। अनजाग्रा प्रियफोर, नोंथांमोना बे बिसयखौ बयनिख्रुइबो मोजांसिननिख्रुइबो मोजांसिन रियेलिटिखौ मोनथिनो हास्थायोब्ला नोंथांमोना इउटिउबाव सार्च खालामगोन ग्राहाम स्टेइन फिल्म, ग्राहाम स्टेइन मुभि होननानै नोंथांमोना मोनगोन। बे बिसयाव मोनसे मुभिबो बानायखांबाय, ग्राहाम स्टेइन होननाय मोनसे मुभि बानायबाय। नोंथांमोना बे मुभिखौ नायगोन अब्लाना आरोबाव साबसिन बाथ्राखौ मोनथिगोन। मेगन मोदै गथावना, मेगन मोदै गनो गोनां जायो प्रियफोर। जाय व्यक्तिया कुष्ठरोगि बेरामिफोरजों थाफानानै बिसोरनि बेरामफोरखौ फोसाबनानै होदोंमोन, मोजां खालामनानै होदोंमोन, गैजा रोङै सुबुंफोरखौ मदद होदोंमोन, सहाय होदोंमोन, आलानि आथानि जानाय सुबुंफोरखौ मदद होदोंमोन, बेबायदि सुबुंखौ दुथाङा सिथारबाय। अर सावनानै, गोथां अर सावनानै बेसे बाब्राबनो गोनां जाखो। उन्दै गथ'फोरा दाय गैयामोन, बिफाया दाय गैयामोन, नाथाय दुथांफोरा दारा सिं आरो बिनि हानजाफोरा फैनानै माबायदि सिथारफैखो, माबायदि अर सावनो हाखो, बिसोरनि साजाया इसोरनिफ्राय माबायदि जानांगौ बेखौ जिसु ख्रिस्ट'आ होसिगोन। अनजाग्रा प्रियफोर, बेनि उनाव दारा सिं आरो बेजों लोगोसे जायफोरा बेफोर खामानिफोरखौ मावदोंमोन बिसोरखौ बयखौबो हमबाय आरो दारा सिंखौ उम्रकेट जिउ जोबजासिम बिखौ जेलाव दोनबाय। बेनि उनाव ग्राहाम स्टेइननि बिसिया भारतआवनो थानानै खामानि मावनो थाखाय थांखि लाबाय। जि खामानिखौ हौवाया मावदोंमोन बे खामानिखौनो मावबाय थागोन होननानै बियो थिरांथा लानानै भारतआव थाबाय। नाथाय बिनि सिगाङावनो आरो मोनसे जाथाय जादोंमोन एबा बाथ्रा जादोंमोन। बे जाहैबाय ग्राहाम स्टेइननि बिसि ग्लेडिस स्टेइनखौ सोंदोंमोन जे नोङो माखौ हास्थायो, बै जायफोरा गाज्रि खामानिखौ मावबाय बिसोरखौ नों मा बुंनो हास्थायो होननानै मोनसे इन्टारभिउ लादोंमोन। आरो बे इन्टारभिउआव बे आइजोआ बुंदोंमोन, ग्लेडिसआ बुंदोंमोन जे आंनि पार्सनेल लाइफनिफ्राय, आंनि पार्सनेल जिउनिफ्राय आङो बिथांमोनखौ निमाहा होबाय होननानै बिथाङा बुंदोंमोन। आरो बिथांनि बे बिबुंथिखौ मानसिफोरा खोनासंनानै सोमोनांदोंमोन। मानोना
गावनि सुथुरखौ माबायदि निमाहा होनो हाखो मानसिफोरा गोबां साननो गोनां जादोंमोन। नाथाय इसोरनि बोसोना जोंखौ फोरोंदों गावनि सुथुरफोरखौ निमाहा हो होननानै। थिग बेबायदिनो ग्लेडिसआ गावनि सुथुरफोरखौ बियो गावनि पार्सनेल लाइफनिफ्राय निमाहा होदोंमोन। नाथाय भारत सरकारनि जिथु कर्ट दङमोन, आयेन दङमोन, ल' दङमोन, बे ल'आसो बे दारा सिंहखौ जिउ जोबजासिम कारादन्ड खालामनानै दोननायसै। 2025आव ग्लेडिस स्टेनखौ ग्राहाम स्टेननि बिसि ग्लेडिस स्टेननो मोनसे बेबायदि सन्मान होनायसै, जेराव भारतनि थाखाय गावखौ बावसोमनायनि थाखाय मोनसे पद्मश्री सन्मान 2005आव होनाय जाबाय। ग्राहाम स्टेननि जि खामानि मावनाय, बे खामानि मावनाया दासिमबो गोबां मानसिफोरनि गोसोआव दङ। जिहेतु ग्राहाम स्टेनआ बेसेन लायालाबानो ओरैनो खामानि मावदोंमोन, कुष्ठरुगि मानसिफोरनि गेजेराव खामानि मावदोंमोन, बेफोर दासिमबो गोबां मानसिफोरनि गोसोआव दङ, आदिबासि सुबुंफोरनि गोसोआव दङ। आदिबासि सुबुंफोरखौ माबायदि हेफाजाब होदोंमोन, मदद होदोंमोन, बेखौ दासिमबो बिसोर बावनो हायाखै आरो बुहुमनाङैनो बिनि थैनायनि सायाव जारिमिन जानानै थाबाय, रावबो बावनानै थांनो हायाखै। दिनै जायनि जाहोनाव आंबो बे भिडिअखौ बानायदों, जिहेतु आंबो बावनानै थांनो हायाखै। प्रियफोर, इसोरनि रायजोनि थाखाय खामानि मावनायाव दुखु दङ, जेंना दङ, खैफोद दङ, अनेक रोखोमनि खैफोदफोर फैगोन। नाथाय बेफोर गासैखौबो सौसिनानै जोङो इसोरनि खामानिखौ मावनो हायो। जेरैहाय जोङो ग्राहाम स्टेननि गेजेरजों जोङो मोननो हादों, मोनथिनो हादों बिनि जिउ जारिमिननि गेजेरजों। दे अब्ला प्रियफोर, इयुननि समाव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैसिगोन। नोंथांमोना दिनैनि बे ग्राहाम स्टेननि जिउ जारिमिननि गेजेरजों एसेब्लाबो माबा मोनसेब्लाबो सोलोंदों आरो बावना थानाय बाथ्राफोरखौ गोसोआव फैफिनदों। ग्राहाम स्टेनआ माबायदि खामानि मावदोंमोन, माबोरै जिउ हगारनो गोनां जादोंमोन, बेफोर गासै बाथ्राफोरखौ नोंथांमोना गुसुङै मोनथिनो हाबाय। दा बेयावहाय आसा खालामदों नोंथांमोना मोनसे लाइकखौ होनानै गालांगोन।